खुलुमबाय स्टुडियोआव बयखौबो फरायबाय। तामुलपुर आलायारन हारिमु आफादनि बानजायनायाव दिनैनिफ्राय जागायनानै 20 साननि थाखाय थियेटार एबा ड्रामा फोरोंथायनि मावबादाखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारिखौ बिटिआर सरकारनि सिनेमा आरो थियेटार बिफाननि मददजों खुंफुंनाय जादों। तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारी, लोगो आफादगिरि फुकन बर' आरो तामुलपुर जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि नरेन बर'नि जथायै नुजाथिनायाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बे मावबादाखौ दिनै बेखेवनानै होनाय जायो। बे 20 साननि थियेटार आरो ड्रामा मावबादानि हाबाफारिखौ बेखेवनानै तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारीया बुंथियो दि सिगाङाव सोलोंथाइ लानायजों लोगोसे गावनि जिउखौ दाफुंनो आरो बर'नि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव जोंनि लाइमोनफोरा माब्लाबाबो उनफिननानै थायाखै। हारिमु बिथिङावबो जों अराय सांग्रांथि जानो नांगोन होननानै बुंथियो। बेजों लोगोसेनो तामुलपुर जिल्लायाव खुंजानाय बे हारिमुआरि मावबादायाव बाहागो लानो बयखौबो खावलायो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारीया। मख'नो नांगोन दि बिटिआर सरकारनि मददजों तामुलपुर आलायारन हारिमु आफादनि बानजायनायाव खुंजानाय 20 साननि मावबादायाव बर' थियेटारनि एक्टर धीराज बर', करिश्मा बर' आरो एलुमिनी अफ सिक्किम (NST) हानजानिफ्राय फोरोंथाय होगोन। गिबियावनो जोंहा जि मिडिया बिथांमोननिसिम आङो साबायखर बावहरदों आरो दिनै जि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जि मोनसे गोख्रों आलायारन हारिमु आफादनि बानजायनायाव जि 20 साननि सिनेमा आरो थियेटार जि मोनसे वर्कशप बेखौ लानानै जि मोनसे जागायजेननाय हाबाफारि बेवहाय बाहागो लानो मोननानै आङो गिबियावनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गिबियावनो बे आलायारन हारिमु आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों। दा दिनैनि जि मोनसे बेवहाय साबायखर बावनांगोन जिहेथु जोंनि जि हारिमुखौ जौगाहोनायाव जोंनि जि लाइमोनफोरा गोदो गोदायनिफ्रायनो बर'फोरा जि हारिमुनि बिथिङाव मालाबाबो फावसायनानै थाबोआखै। नाथाय बाथ्राया जाहैदों जोङो बेसेबांबा सिङाव रायजो जानाय मोनसे हारिमोन। दा बै समाव जोङो जिखिनिखौ नुबोबाय जोंनि जि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो माने बेबायदि एक्टिंनि बिथिङाव बा मोसानाय मुसुरनायानो जा हारिमुनि बिथिङाव जोबोद गोसो होनानै जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा खामानि मावनो हायो। बे बाथ्राखौ जोङो रोखायै मिन्थिगौ। दा बेखौनो लानानै दिनै जि मोनसे 20 साननि जि मावबादा जाय माने फोरोंगिरि गैयाब्ला जेबो मोनसे सोलोंथाइ लानो हाया। दा बेखौ थांखिनानैनो दिनै जिहेथु मोनसे 20 साननि जाय फोरोंगिरिनि फोरोंनायजों जोंनि उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बे सिनेमा आरो थियेटारनि माने जि एक्टर एक्ट्रिस जानो थाखाय जि मोनसे लामा मोन्दों बेयो जोबोद मोजां जादों आरो बेखौ जि मोनसे बिटिआर सरकारनिफ्राय स्पन्सर खालामनानै बे हाबाफारिखौ लानो थाखाय जि खाबु होदों बेनि थाखाय आं बिटिआर सरकारखौबो साबायखर बावदों। दा ओंखायनो आं खावलायगोन दिनै मेसेज होनो लुबैयो जे जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जे लेखा फरायनायजों जे सासे मानसिया गावनि केरियारखौ दानो हाया। गिबिसिनै जोङो लेखा फरायनायखौ लानांगोन। बेजों लोगोसे जोङो जोंनि जि मोनसे हबि बा केरियार गाबोन नोङो BA पास जानानैबो नोंनि जिउखौ दैदेननो हायाबो जानो हानाय। गाबोन नोङो MA पास जानानैबो नोंनि जिउखौ दैदेननो हायाबो जानो हानाय। नाथाय नोङो माने लेखा फरायनानै जों खालि साख्रि मावनोल' होनना सानो। नाथाय साख्रि मावनायानो गावनि जिउखौ दैदेननायनि मोनसे लामा नङा। नाथाय साख्रि मावाब्लाबो जाय मोनसे एक्टिंनि बिथिङाव बा हारिमु बिथिङाव बेबायदि सिनेमा जगताव जोङो सासे मोजां एक्ट्रिस मोजां एक्टर सासे मोजां फावखुंगुर जुदि जानो हायोब्ला बेजोंनो गावनि जिउखौ दैदेननो हायो। दा बेनिखायनो आङो खावलायगोन दिनै नैबे वर्कशपनि गेजेरजों जि मोनसे बाहागो लाफैनाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि जि मोनसे फरायनायजों लोगोसे गावनि गोसोखौ ब्रेनखौ शार्प खालामनो थाखायबो हारिमुवा जेब्ला नोङो खामानि मावगोन हारिमुआव अराय समबो रंजानाय गोसो गावनि जिउ दानायाव लेखा फरायनायावबो अराय सम बिनि जि मोनसे साननाय बिनि जि मेलेम बेयो अराय सम शार्प जानानै थाबाय थागोन। ओंखायनो आं खावलायदों जि जोङो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बे आलायारन हारिमु आफादा दिनै नैबेबायदि हाबाफारिखौ लानानै जोंनि सारा आसामनि बर'फोरखौनो माने हारिमुनि बिथिङाव बा एक्टर एक्ट्रिस जानो थाखाय थुलुंगा होगोन बेयो मोनसे रोखा। आं बेनिखायनो जोबोद साबायखर बावदों आरो दिनैनि बे हाबाफारिया जागायनायनिफ्राय 20 साना मोजाङैनो आबुं जानानै थाङो आरो बे हाबाफारियाव तामुलपुर ओनसोलनि जोंहा लाइमोन फरायसुलिफोरखौ आङो बाहागो लाफैगोनखौ आङो अराय सम मिजिं थिहरबाय लाफैनो थाखाय आं खावलायहरबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों।